खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव नोंथांमोनहा बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसाम केबिनेटआ 2750 कौटि रांनि फरायसालि फोसाबनाय मावथांखिखौ गनायथि होदों। जौगाथायनि थाखाय मोनसे गिदिर नारसिननायाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसाम केबिनेटआ मंगलबाराव गोबां गाहाय मावथांखिफोरखौ गनायथि होदों। 2750 कौटि रांनि मोनसे गिदिर मावथांखिया आसामाव हेफाजाबारि फरायसालि सोलोंथाइ मावथांखिनि सिङाव फरायसालिनि बिथायारि सानज'थायखौ फोसाबगोन। बेयो रोंग'थि गोनां फोरोंगिरिफोर आरो गोदान मुगानि बिगियान आरो बिरोंदामिननि थाखो खथाफोरजों लोगोसे गं 400 गोदान फरायसालि आरो गं 1733 अंगनबाड़ी मिरुफोर लुगोन। केबिनेटआ गुबुन हादोराव साख्रिनि थाखाय गुबुन हादोरारि रावफोराव लाइमोनफोरखौ फोरोंथाय होनो थाखाय मोनसे गोदान बिथांखि सीएम फ्लाइटखौबो गनायथि होयो। बे बोसोराव साफ्रोमबो बिनायसाया 1.5 लाख रां थिसननायजों सा 180 लाइमोनफोरखौ फोरोंथाय होनाय जागोन। नोगोरारि थांना थानायखौ साबसिन खालामनो थाखाय केबिनेटआ एमएलए, एलएडी आरो इउनाइटेड फान्डनि सिङाव लामा, मोब्लिब, दै आरो रैखाथिजों लोगोसे एपार्टमेन्ट बिल्डिंफोराव साबसिन बिथायारि सानज'थायनि थाखाय मोनसे बिथांखिखौ गनायथि होदोंमोन। स्टार्टआपफोरखौ हेफाजाब होनो आरो रायजोनि सिङाव आरो बायजोआव साख्रि सोरजिनो थाखाय मोनसे गोदान आसाम इनोभेशन एन्ड स्टार्टआप फाउन्डेशन दानाय जागोन। साबसिन पुलिसनि थाखाय पुलिस थानाफोरखौ जौगाहोनो थाखाय एमअआइटिआरआइ बिथांखिनि सिङाव 150 कौटि रां गनायथि होनाय जादों। मोन 10 गोदान लोगो जिल्लाफोराव साबसिन पुलिसनि थाखाय लेङाइ जिल्ला पुलिस सामलायगिरिनि मोन 10 गोदान मासिफोरबो सोरजिनाय जागोन। मिशन बसुन्धरा 3.0 नि सिङाव केबिनेटआ मोन 6 जिल्लायाव आसाम सोलायनाय, साहा अनसुंथाइ हा आरो गुबुन गुबुन बिथायारि सानज'थाय मावथांखिफोरनि थाखाय हा राननायखौ गनायथि होदों। बेफोर थिरांथाफोरा आसाम सोरखारनि लाइमोनफोरखौ गोहो होनाय, बिथायारि सानज'थाय आरो नोगोरारिफोरनि अनसायनायाव गोसो होनायखौ दिन्थियो। नैथि खौराङाव दङ बङाइगावआव जुनियर इन्जिनियार जसिता दासनि थैनायनि सायाव सन्देह'। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला बरपारायाव गावनि भारा न'आव फासि नांनानै थैनाय सासे जुनियर पिडब्लिउडि इन्जिनियार जसिता दासनि थैनाया आसामखौ सोमोनांहोदों आरो गोब्राब सोंलु सिखांदों। बिथांनि नखरा बे दाबिखौ नेवसिगारदों दि जसिताया गावखौ फोथैना लादों। बिथांजोनि बिमाया बुंदों दि जसिताया गान्थि खानो रोङा आरो सोलायनो नागिरदोंमोन, नाथाय बिफाना जेबो राहा लायाखै। बिथांजोआ थार नायबिजिरनायनि दाबि खालामदों। बे जाथाया मंगलबाराव सोराङाव फैदों जेब्ला जसितानि बिमाया बिथांजोनिसिम सौहैनो हायाखैमोन आरो न' बिगोमानो खौरां हरदोंमोन। सानै लोगोफोर आरो न' बिगोमाया दरजाखौ सिफायो आरो जसिताखौ सिङाव थैनाय नुयो। पुलिसनो खौरां होनाय जादों आरो नायबिजिरनाया जागायदोंमोन। जाथाय जानाय जायगायाव मोननाय गांसे सुसाइड न'टआ सन्देह खालामनायखौ बांहोदों। जसिताया अजद होनाय बायदियैब्ला सानै गागि इन्जिनियारफोरनि मुं लादों। बिसोरनि सायाव बिखौ गोसोआरि इनाय खालामनायनि दाय होदों आरो सासे थिकादारनि बिलखौ गनायथि होनो नारसिनदोंमोन, जायखौ बिथाङा नेमखान्थि गैयैनि थाखाय फ्लेग खालामदोंमोन। बिथांजोनि जोबथा बिदाय होनाया नवग्रह गोथैसालियाव खालामनाय जादों। एफआइआर होनायनि उनाव बङाइगाव पुलिसआ मावफुं इन्जिनियार दिनेश शर्मा मेधि आरो एसडिअ आमिनुल इस्लामखौ खादों। पुलिसआ बुंदों दि बिसोरो नटनि सैथोथि आरो बिथांजोनि थैनायाव खामानि मावग्रा नारसिननायनि जाथावना बिफावखौ नायबिजिरगासिनो दं। बे जाथाया सोरखारि साख्रियाव लाइमोन आइजोफोरजों मोगा-मोगि जानांनाय बिस गोनां खामानिनि आबहावा आरो गोसोआरि नारसिनथायनि सायाव जिंगासिनायखौ दिन्थिदों। थामथि खौराङाव दङ आसाम सोरखारा थागिबि सुबुंफोरनि थाखाय हाथियार लाइसेन्स मोननायनि खान्थिखौ गोरलै खालामगोन। आसामनि गिबि मन्थ्रिया मंगलबाराव बुंदों दि सोरखारा लोरबां ओनसोलाव थाग्रा थागिबि सुबुंफोरनि थाखाय हाथियार लाइसेन्स बिखान्थिखौ गोरलै खालामगासिनो दं। खौरांगिरिफोरजों रायज्लायनायाव शर्माया रोखा खालामदों दि बेयो मोनसे सिमा गोनां समनि हाबाफारि नङा। बेयो खालि 1 आगस्तनिफ्राय 7 आगस्त 2025 मायथाइसिमल' नङा।
सुबुंफोरा जायखिजाया समावनो आरज गाबनो हागोन। बिथाङा बुंदों दि बिथाङा आगस्तनि गिबि सप्तायाव अनलाइन पर्टेलखौ बेखेवगोन। गिबि मन्थ्रिया बुंदों दि बे आगाना रायजो-राजानि सुबिदानि थाखाय। सुबुंफोरा सिगांनिफ्रायनो अफलाइन आरज गाबगासिनो दं। जों दा बेखौ जोंनि सेवा सेतु पर्टेल बायदि गोरलै खालामगासिनो दं, सिएमआ बुंदोंमोन। बेखेवनायनि उनाव पर्टेलाव आर'जलाइफोरखौ लेङाइ कमिसनारफोरजों नायबिजिरनाय जागोन आरो आर'ज गाबगिरिया आरजाथाव जायोब्ला लाइसेन्स होनाय जागोन। जायफोरा सिगिनाय मोनो बिसोरो सिगांनि बायदि अफलाइन आर'ज गाबनो हागोन। बेयो मोनसे गोदान खान्थि नङा। जों बेखौ गोरलैसिन आरो बांसिन जथायनाय खालामगासिनो दं, गुबैयै थागिबि सुबुंफोरनि थाखाय जायफोरा खैफोदाव गोग्लैनो हागौ, सिएमआ बुंबावो। ब्रैथि खौरांआव दङ बिजेपिआ मोन 18 मासि देरहागोन आरो गासै मोन 40 बियाबाव बाहागो लागोन। आसामनि मन्थ्रि रन्जित कुमार दास। आसामनि मन्थ्रि रन्जित कुमार दास बिथाङा बुंदों दि बाक्सा जिल्लानि जेंग्रेनपारायाव बिजेपिनि मोनसे सुबुं गौबानि समाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (बिटिसिआव सोरखार गायसननो थाखाय बिजेपिआ गोनांथार। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि सोमोन्दै बिथाङा फोथायनाय फोरमायदों दि बिजेपिआ मोन 18 मासि देरहागोन आरो गासै मोन 40 बियाबाव बाहागो लागोन। बिथाङा बुंबावदों दि रायजो-राजाफोरनिफ्राय 18 नि बांसिन मासि मोननाया पार्टीखौ जोबोद थुलुंगा होगोन। ओनसोल जौगानायनि लामाखौ बेखेवनानै होनाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'नि जथाय नाजानायाव बिटिसिआव गोजोन फैनो हादों होनना बिथाङा नोजोर होयो। मन्थ्रिया आयेन बेरेखा हाबफैनाय, गुबैयै बांलादेशि नोगोरारिफोरनि बादै जिंगासिनायनि बागैबो गुसुङै बुंदोंमोन आरो बुंदों दि सोरखारा बे आयदायाव सांग्रां। बे मेलाव दासजों लोगोसे बिटिसिनि मावफुं सोद्रोमा गौतम दास आरो गुबुन जायगानि बिजेपिनि दैदेनगिरिफोर दंमोन। बाथि खौरांआव दङ आसाम केबिनेटआ स्टार्टआप इनोभेशनखौ बांहोनो थाखाय गोदान सेक्सन 8 कम्पानिखौ गनायथि होदों। आसाम केबिनेटआ हादोरसायाव स्टार्टआप जौगानाय आरो गोदान दिहुनथाय हाबाफारिफोरखौ जौगाहोनो थाखाय आसाम इनोभेशन एन्ड स्टार्टआप फाउन्डेशन मुंनि मोनसे सेक्सन 8 कम्पानि दानो गनायथि होदों। बे थिरांथाया 23 जुलाइ खालि डिब्रुगड़नि गिबि मन्थ्रिनि सेक्रेटारियेटआव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जानाय केबिनेट जथुमनि समाव लानाय जादों। गोदान कम्पानिया गोदान दिहुनथाय, इनकिउबेशन आरो स्टार्टआप्स बिफाननि सिङाव खामानि मावगोन आरो स्टार्टआप जौगानाय, इनकिउबेशन आरो गोदान दिहुनथायजों सालायजानाय फालांगियारि बिथिङाव मदद होगोन। बे आगाननि थांखिया आसामनि स्टार्टआप सोरबिथिं खान्थिखौ गोख्रों खालामनाय आरो गोदान रां थिसननायखौ गोसो बोहोनाय। मोनसे सोमोन्दो गोनां आगानाव केबिनेटआ मोनसे पाइलट हाबाफारिनि सिङाव जापानी रावनि फोरोंथायजों जागायजेन्नानै असमिया लाइमोनफोरखौ गुबुन हादोरारि साख्रिनि खाबुनि थाखाय गुबुन हादोरारि रावफोराव फोरोंथाय होनो थाखाय सिएमप्लाइड बिथांखिखौबो गनायथि होयो। द'थि खौरांआव दङ फोरोंगिरिया 14 थालानि बिल्डिंनिफ्राय बाज्रुमनानै जोबोद गोब्राब आगान लायो। हादोराव आरोबाव मोनसे गोसोखौ दुखु होग्रा जाथाय जादों। 2 एबा 3 थाला नङा, नाथाय सासे फोरोंगिरिया गंसे 14 थाला बिल्डिंनिफ्राय बाज्रुमदों। रिपर्टनि बायदियैब्ला जाथायनि उनाव बिथांखौ थाबैनो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय डक्टरफोरा बिथांखौ थैबाय होनना फोसावो। थैनाय सुबुंखौ उत्तर प्रदेशनि खोला भ'पालनि गेन्डाप्लेटआव जानाय जाथायाव अमित सिंह होनना सिनायथिनाय जादों। थैनाय समाव बिथांनि बैसोआ 47 बोसोरल'मोन। प्लेटनि गुबुन थागिरिफोरा जाथायनि सोमोन्दै ओनसोलारि पुलिसनो खौरां हरो। बेबायदियैनो पुलिस मावथिफोरा जाथाय जायगायाव सौहैयो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। बबेखानि गावखौ फोथैनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। थागिरिफोरनि मोनसे थाखोनि बायदिब्ला बिथाङा थांनाय 14 बोसोरनिफ्राय प्लेटआव थागासिनो दंमोन। दानिफ्राय दान मोननैसोसिम फोरोंगिरि अमित सिंहआबो गोसोआरि जिंगासिनो दंमोन आरो नसुंसेनि थागिरिफोरजों मोजाङै रायज्लायाखैमोन। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। स्निथि खौरांआव दङ फिल्ड पुलिसनि सिग्रोमनायाव गोबां बिबांनि मैसोनि गं जब्द'। गुवाहाटी धबगुरिनि माहारियारि राजा लामायाव सरासनस्रा संदाननाय समाव नोगोरमानि खेत्री पुलिसआ बुधबारनि फुङाव गंसे हरनि बासनिफ्राय गोबां बिबांनि मैसोनि गं हमनो हायो। गोजौ आसामनिफ्राय नोगोरमायाव फैनाय हरनि बास नम्बर AS06NC 0119 आव मोनसे सिग्रोमनाया आयेन बेरेखायै दैथायहरनाय मैसोनि गंखौ 2 बस्थायाव जब्द' खालामनो हादों। पुलिसआ बे आयदानि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय होनना खौरांआव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। 8थि खौरांआव दङ आसामाव एसटि फरायसाफोरनि थाखाय गिदिर आपडेट।
आसाम सोरखारा हायुङारि फरायसा स्कलारशिप पर्टेलनि सिङाव सोलोंथायारि बोसोर 2025-26 नि थाखाय प्रि मेट्रिक आरो पस्ट मेट्रिक स्कलारशिप्सनि थाखाय गोदान आर'जलाइ हांख्रायहरदों। थाखो 9 आरो 10 आव फरायनाय फारियाव सोजानाय हारिसाफोरनि आरजाथाव फरायसाफोर आरो गोजौ सोलोंथाइ लानाय फरायसाफोरा www.scholarships.gov.in आव अनलाइन आर'ज खालामनो हागोन। मोन्नैबो बिथांखिनि थाखाय नखरनि आयनि सीमाया बोसोरफ्रोमबो 2,50,000 रांसिमल' जानांगोन। आर'जलाइ गथायनायनि जोबथा खालारा 25 सेप्तेम्बर 2025 आरो फसंथान नडेल मावख'गिरिफोरजों फोरमान खालामनाया 25 अक्ट'बर 2025 सिम सोलिगोन। बांसिन गुदि खिथानि थाखाय scholarships.gov.in आव थां आरो थि समनि सिगां आर'ज गाब। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै, गोजोन्थों।